মোৰ বড়ো ছাৰৰ আপোন মানুহ হ'ব বা ঘৰৰ মানুহ হ'ব বন্ধু হ'ব কিন্তু তেখেতে বিটিআৰৰ বাহিৰৰ হয় जों बिटिसिनि सुबुंफ्रा हा हु लेखाफोरखौ हा फाथा लेन्ड फाथाफोरखौ मोनबाय मावनांगौ बेबादिनो लोगोसे सुपार 50नि गेजेरजों माखासे बर'फ्रा गिदिर अफिसार मोनबाय बिदिनो मावनांगौ बानायना होनांगौ बेजों लोगोसे रायजो राजाफोरखौ रैखा खालामनांगौ आरो बिटिसिनि सिंनि खामानिफोरखौ बिटिसिनि सुबुंफ्रानो मोननांगौ लकेल होनदों ब्रयलार नङा दा बेखौ नोजोर बोनानै दिनै मोजां सावरायगोन लोगोसे बिक्रम दैमारि आदायाबो बे खोथाखौनो लानानै माखासे साहित्य भवन लुनायाव जे फैसा स्किम बेखौ गुबुन आउट अफ बिटिसिनि सुबुङा मोनदों लकेल ना मोनोबा साबसिन जागौमोन मोनथायाथ' थायो टेन्डार गावनायनि नाथाय लकेलनोनो होनो हायोबा मोजां ओरै गोजानाव लकेल ना मोनैखाया लकेलावबो जुदि मोनाबा उसुबिदासिन गोलैयो स' दिनैनि भिडिअ'जों बे टपिकखौ लानानै सावरायगोन नोंथांमोन बयखौबो गिबियाव आंनि जिबि ब्लग चेनेलाव बरायहरग्रोबाय हेलो एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं गुसुआथ' अयथासार लाजाला जाय हक बेफोर गावबागाव नेचारेल' बुंनांगौ जेबो गैया बेनिफ्राय जोङो नुनो मोनो ससियेल मिडियायाव फ्राय ससियेल मिडियायाव बुंलाबाय थानायाल'नो जे हारि सिबिनाय जायो बेबो नङा गावबागावखौ क्रेडिट खालामनानै लानांगौ जेबो गैया जे मावनाय आरो कन्ट्रिबिउसननि गेजेरजोंसो बिदि ससियेल मिडियायाव बुंनायालाय माखासे थांखिफोर थायो हायोब्ला नोङो ससियेल मिडियायाव बुं दा बुं नोंनि खोथा थ' माखासे उइदाउट एनि आर्निं मानि नों सेक्रिफाइस खालामनायसै हारिनि थाखाय माबा मोनसे हाबा माबा मोनसे मावनानै अब्लासो थार सेक्रिफाइसनि ओंथिखौ बुजिगोन आरो जाथिनो माबा मोनसे होनायखौ जोङो रायजो राजाफ्रा बा सोरबा नों आंआबो गनायनानै लागोन बे ससियेल मिडियायाव बुंनाय माबा मोनसे आर्निं खालामनाय बा माबा मोनसे बुंनानै लाबा लाब लुगैनाय बे मोनसे सेक्रिफाइस नङा माबा मोनसे उइदाउट एनि आर्निं नों हारिनो माबा मोनसे मावनानै देखाय दा रियेल ओंथिया बाव दं आरो दा बेखायनो आंनि दिनै पार्सनेलि रिकुवेस्ट खालामनो लुबैदों जायखिजेखि प्लेटफर्माव थाया मानो ओनसोलनि जौगानायजों लोगोसे हारिनि गावनि ओनसोलनि बेनि थाखाय एसेबाबो अबदान मावनांगौ आरो जायखिजेखि प्लेटफर्माव थाया मानो बे गावबागावनि चुज खालामनाय मानोना बे संसाराव बयहाबो गावबागावनि थांखिखौ सेलेक्ट खालामनानै लानायनि मोन्थाय दं दा दिनैनि टपिकआ ओरैबायदि इम्परटेन्ट बेनि सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोदो नोंथांमोना पुনৰ আপোনালোকৰ মাজত একটা কথা মই তথ্য সহকাৰে অৱগত কৰিব খুজিছো যে ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টত থকা কনষ্ট্ৰাকশ্যন অফ নেপালী সত্য ভৱন নিয়াৰ দুৰ্গা মণ্ডপ ইন ওদালগুৰি সত্য ভৱন 49 লাখ এই কামৰ ঠিকাদাৰ হ'ল MS ইণ্টাৰনেশ্যনেল এণ্টাৰপ্ৰাইজ টেণ্ডাৰাৰ কেয়াৰ অফ মিষ্ট্ৰেছ তাৰা দেৱী কামৰূপ আসাম তেখেত কোন হয় তেখেতে আমাৰ বিটিআৰৰ বা বিটিচিৰ বাসিন্দা নহয় বিটিচিৰ বাসিন্দাই কিয় নাপায় ওদালগুৰি তেনেকুৱা কন্ট্ৰেক্টৰ নাই নেকি যে ইউপিপিএল চৰকাৰত সমৰ্থন কৰা কিছুমান কন্ট্ৰেক্টৰ বিলাক তেনেকুৱা নাই নেকি যে এই দুৰ্গা সাহিত্য ভৱন নেপালী সাহিত্য ভৱনক বনাব পাৰা নিশ্চয় আছে কিন্তু এই বিটিচিৰ বা বিটিআৰৰ কন্ট্ৰেক্টৰক কিয় দিয়া হোৱা নাই কি কাৰণত দিয়া নাই এই তাৰা দেৱী কোন হয় আমি নাজানো তেখেতৰ লগত আমাৰ কোনো একো নাই
বা কোনো শত্ৰুতা নাই, তেখেতৰ কোনো ভুল নাই, তেখেতে নিজে এই ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ কামটো মই কৰিম বুলি নিশ্চয় নিজে কোৱা নাই, নিশ্চয় তেখেতক কোনোবা লৈ আনিছে, ঘৰৰ মানুহ হ'ব বা MCLA বিলাকৰ সম্বন্ধৰ বন্ধু বান্ধৱী হ'ব বা এই প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ আপোন মানুহ হ'ব বা ঘৰৰ মানুহ হ'ব, বন্ধু হ'ব, কিন্তু তেখেতে বিটিয়াৰৰ বাহিৰৰ হয়। মই কৈ আহিছিলো যোৱা 1 মাহমান আগত 220টা কামক এজন ব্যক্তিক দিয়াৰ কথা মই আপোনালোকৰ মাজত অৱগত কৰিছিলো। ঠিক তেনেকা আজি আৰু একে 49 লাখৰ কাম ওদালগুৰিত মোৰ নিজৰ সমষ্টিত এই তাৰাদেৱীক দিয়া হৈছে। दा नेपाली साहित्य भवनखौ लुनो थाखाय 49 लाखनि मोनसे कनस्ट्राक्शन बेयाव कामरुपनि सासे सुबुङा मोनदों। दा UPPL दलर अन्तर्गतर बा बिटिआर অঞ্চলৰ অন্তৰ্গতৰ থকা এজন ব্যক্তিৰ সেই কামটো দিয়া হলে আমি ভাল হলে হয়, কিন্তু আনফৰ্চুনেটলি তেনেকুৱা কন্ট্ৰেক্টাৰ আমাৰ বিটিআর অঞ্চলত পোৱা নাই। दुखुनांथाव आरो लासिंसिं मोनथावथाव बाथ्रा बेयो। माखासे गोबाव समनिफ्रायनो गुवाहाटी दतमायावबो मोनसे हस्पिटाल बानायदों, गुवाहाटीनिफ्रायसो फैजोबदों। दा बेफोर खामानिफोरखौ जोंनि ओनसोलाव मावनो रोङा नामा बा मावग्रा कन्ट्राक्टर गैया नामा? ब्रयलार लकेल नङा, ओनसोलनि खामानिखौ ओनसोलावनो ओनसोलनि सुबुंफ्रा मावनांगौ। टेन्डार गावनायथ' बयहाबो मोन्थाय दं, टेन्डाराव फेजेननो हानाय माबा दंना, लाइन फर्मुला दंना गुबुननिखौ। दा जोंनियानो मोननांगौ, लकेलनि सुबुंफ्रा गोजानाव मोनहैखाया, आरो बेनिफ्राय नोङो लकेलाव मोनाबा खस्थ'सिन जायो, रोनावसिननाय जायो सोब बिथिंखौनो साननानै। दा जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा, कन्ट्राक्टरफ्रा, थिखादारफ्रा मानो खामानिखौ मोना? बेबादि गिदिर गिदिर खामानिखौ बेयो उदालगुरियाव जादों, उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय। डिपुटि CM सारा मा सानखो? दा बेनिफ्राय नोंथांमोन रायजो राजाया मा मतामत होयो बेखौ आङो नेनानै थाबाय। स' भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय, गुसुबो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।